हे लोगोफोर दिनैनि बे गुबुन मोनसे गोदान आपडेट भिडिअहाय नोंथांमोन गासैखौबो बरायहरनाय थालाय बायदि नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौहाय जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै एक्चुअली नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलाव नायनानैनो एसेब्लाबो हमनो हाखादोंआनो जानांगौ दे लोगोफोर दिनैहाय आं मा भिडिअनि सायावहाय आपडेटखौ लानानै फैदों एक्चुअली लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ जायफोरा नायनो इन्ट्रेस्ट मोनो स' बिथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दे लोगोफोर स' लोगोफोर आं दिनैहाय संदान आबुं बर' सावथुननि सायावहायनो नोंथांमोननिसिम आपडेटखौ लानानै फैदों दे लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोनाथ' बे संदान आबुं बर' सावथुननि एपिसोड 9 खौहाय गोबां मानसिफोरानो नायखाबायानो जानांगौ दे लोगोफोर एक्चुअली लोगोफोर जा बगाजुलि कमेडियान इउट्यूब चेनेलाहाय संदान आबुं बर' सावथुननि एपिसोड 10 भिडिअखौबो रिलिज खालामनानै होबाय दे लोगोफोर स' लोगोफोर बेनिखायनो जाय बिथांमोना दासिम जुदि संदान आबुं बर' सावथुननि एपिसोड 10 भिडिअखौ नायाखै अब्ला नोंथांमोना थाबैनो बगाजुलि कमेडियान इउट्यूब चेनेलाव थांनानैहाय नायनानै लाहैबानो जाबाय दे लोगोफोर आरो लोगोफोर नोंथांमोना बे एपिसोड 10 भिडिअखौहाय सोर सोर नायखांखो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय दे लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना फैनो गोनां नेक्स्ट पार्टखौ नायनो थाखाय सोर एक्साइटेड जाना दं बेखौबो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो दे लोगोफोर स' लोगोफोर नोंथांमोना एपिसोड 11 भिडिअखौबो थाबैनो नायबावनो थाखाय भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय दे लोगोफोर मानोना नोंथांमोननि सापर्ट आरो मदद मोनोब्लासो बिथांमोना फैनो गोनां माखासे एपिसोडखौबो थाबैनो रिलिज खालामनानै होगोन दे लोगोफोर स' लोगोफोर जाय बिथांमोना दासिम जुदि बे संदान आबुं बर' सावथुननि एपिसोड 10 भिडिअखौ नायाखै अब्ला नोंथांमोना थाबैनो बगाजुलि कमेडियान इउट्यूब चेनेलाव थांनानै नायहैदो दे लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर बिदिब्ला दिनैनि शर्ट आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन दे लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै नोंथांमोना भिडिअखौ खनसे लाइक खालामनानै होबानो जाबाय दे लोगोफोर आरो सोरबाफोर जुदि चेनेलाव भिडिअखौ गोदानै नायदोंब्ला नोंथांमोना चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लादो जाहाथे आंनि गोदान भिडिअफोरनि आपडेट होनायनि नटिफिकेशनफोरखौ नोंथांमोना थाबैनो मोननो हायो दे लोगोफोर